समायना, नोंनो आंनि दुखु जारलाखौ मन'नानै लानो हाजोब्बाय। नंमारगौ, जेराव मोजां मोननाय दं बेयावनो गोजोननाय दं, मिनिनाय दं आरो गांनाय उखैनायखौबो बावगोमालाङो। आंबो नोंखौ लानानैनो जोबोद गोजोननाय मोनबाय सोमखोर। नोंजों सेराव थायोब्लानो बालाहामायाव बेरायब्लाबो दैनि गोनांथि गैयै बायदि मोनो। समायनाय, ओजों फैथ'लाय, सानैखौबो होनदों। मानो आफा? समायनाय, आं साननैसोनि उनाव दिल्लीयाव थांगोन। बिनि उनाव मुम्बाइआव हाबहैबावनानैसो न'आव सफैफिनगोन। बिनिखायनो आं सोमखोरखौ जोंनि कम्पानिनि गोदान मेनेजार होननानै सिनायथि होखालांनो सानदों। थांनाय, नों सोमखोरखौ बे जोंनि मेन अफिसनि कनफारेन्स हलाव लिंलांदो। जागोन आफा, फैदो सोमखोर। सोमखोर, प्लिज। जागोन आदै। बैनाय, आं समायनानि बिमाय। सोमखोरा MA पास, गोरों मानसि। आं बेखौसो बिजामादैनो फसायबाय। गुमै, आं जेखौ गोसोआव सिरि सिरि सानखोमादों, माथो नोंबो बेखौनो साननानै दंलाय? बाह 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 बाह। गुमै, समायनाया उन्दैनिफ्रायनो बिमा मावरिया, नायल' जाल' आंनि फिसाजो सासेल'। बिनि गोसोनि साननाय मानिखौ आं जेबो हेंथा होआ। जोबोद साबायखर। बिसोरनि साननायखौ जाफुंसार होथारनांगौ। दानि जुगाव जोङो बेखार समस्याखौ समाधान खालामनांगौबा माखासे इन्डास्ट्रिनि दरखार फैयो। सिट डाउन प्लिज। जिरायदो, जिरायदो। नोंथांमोनहा गासिबो सफैजोब्बाय ना? जों फुङा साननैनि थाखाय सुथि लादों सार। आंनि कम्पानियाव सार्भिस मावनाय लेडिज एन्ड जेन्टेलमेन नोंथांमोन, दिनै आं नोंथांमोनखौ हरखाबै बहाय मेल लिंथुमनायनि जाहोनानो जादों नोंथांमोननो आंनि कम्पानिनि गोदान मेनेजारखौ सिनायथि होनाय। आरो दिनैनिफ्राय बे कम्पानिनि गोदान मेनेजारानो जागोन सोमखोर। दिनैनि मेलाबो एसेयावनो जोब्बाय। समायना, आं सासे मानसिनि फिननाय लानो गोरलै सुबिदा फैबाय। बियो सोर? बेखौ नों उनावसो मिथिसिगोन। प्लिज खिन्थाना। थोद जाम्बि, बुंबायना उनाव मिथिगोन। समायना, आं गाबोन न'आव थांगोन। न'आव थांनानै न'खरनि गासिबो जाथायखौ आं नोंनो खोन्थाफैगोन। गोबाव जानो मोना। नोंखौ नुवाब्ला आंनि गोसो मेलेम आरो मेगना गोजोना। जागोन समायना, थुदे थु। आयै, आयै। दा माबादि दं आयै? आंनि देहायालाय बिदिनोसै फिसा। नों एसे गोबाव बहा दंहैयोमोन फिसा? आं मोजां साख्रि मोनबाय आयै। जाय न'खराव दुखुनि मोदै बोहैदों, नोंहा दिनै खुसि मोननानै दामदों इंलिश केसेट। नोंसिनि न'खराव सानफ्रामबो दुखु दङ होननानै जोंबो नोंसोरनो सानफ्रामबो मोदै फुगारबाय थानांगौ नामा? आं थाग्रा रुमाव हाबफैनो नोंहा मा अधिकार दङ? मा जादों? नै नाय नोंनि फंबाय गुन्दाया मालाय थाग्रा रुमाव हाबफैनानै मा मा गाज्रि गाज्रि बासायो। आइदै, आइदै, गुन्दानि आखाया गोसाथार। दिनैसिम फिसायजों बुजाफेराखै आं। मा मोखांजों नायनानै थाङाखै? सोमखोर, नों दिनै आंनि सिगाङावनो बिबाजैखौ सोमानो हाबाय नङा होमबा?
हिनजावनि दख'ना सिङाव थाग्रा मानसिया बिसिनि फारसे मा खोथा बुंनो हानो सोमखोर जाय मानसिया बिमानिफ्राय जोनोम मोननानै बिमानि बेमारखौ नायनो एसेबो सम गैया जाय मानसिया बिमानि निदान समाव गरसेबो रां गारनो गोसो गैया नों बायदि सासे बिदाखौ आं मुगैयो हा आदै Papi, hogar. Aidai, papi. Aidai. Hogar. Aidai, hogar. Aidai. नुबाय सोमखोरनि आखलखौ नुबाय सोमखोर नों बे न'निफ्राय दानो ओंखारलां आफा नों आंनाव दाय नुदोंब्ला आं ओंखारलांगोन आफा आं ओंखारलांगोन नोंसोर गोजोनबायथ' नोंसिनि गोसोआ खुसि जाबायथ' आं दिनै नोंसिनि गाहामनि थाखायसो मावदों नाथाय सोमखोरादि माबायदि मानसि आं बेखौ मिथिगौ सोमखोर नङामोनब्ला दिनै बिमानि जिउआ जोबलांसिगौमोन नाथाय आं दिनै बे मानसिखौनो होखारबाय नोंसोर थादो मालती नों माबोरै सफैखो बाहाय मालती आंनि फिसा सोमखोरा बोरो उनाव मिथिगोन सिङाव थुग्रो दे लासै मालती थु लासै थु फिसा सोमखोरखौ मानो होखारहरखो बे हुलसियारखौ सोर लाबोआ सोमखोर फिसा लाबोदों आं बे सियाराव जोबोद जिरायनो लुबैदों अन्नानै एसे थिखोना बिफा जागोन मालती र' आं लायनो
Maloti. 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 롱자! 전수 롱자는 지롱자! Maloti, nengang kemana galang ke Maloti? Maloti. Maloti, aku mana galak. Maloti, aku mana galak. Ayah mana ke? Ayah mana ke? Komentar, 미라크이다. 미은이 미만홍아, 미앙미 신정. 자이만 진짜 미만은 다 되는니프라이. 제발 모두 흠악해. 니네 태니 쇼먹서 미만이 모두 와하이 흔나게든. 거보다 아카다 흔. 응칼랑, 너서 응칼랑, 응칼랑. 말로지. Duraking lu, duraking abi masak lu, abi duraking lu. Ayo. Ayo. सोमखोर नों मा जादों न'आव थांनानै आंखौ सैला नामा मा जादों मानो सिरि नों आंजों रायलायाथ' थैगोन आं नों माथो गाबदोंसोलाय मा जादों सोमखोर आंनि आइया थैबाय समायना आदा आरो बाजिनि गाज्रि नोजोराव प्लिज सोमखोर आंखौ माफ खालामदो आं नोंखौ गोरोन्थि बुजिदोंमोन समायना बिनि फिननाय लानांगौआ नों आरो आंनि नों राजि दंथ' मर्निं मर्निं नोंथाङाथ' सुटियाव थानायखाय मेनेजार गोदानखौ मिथियाखै सोर जाखो नायनो हेन्डसाम यं मेन एमए पास मुङा बिनि सोमखोर सोमखोर आंनि फंबाय सोमखोरा बे कम्पानिनि मेनेजार जाफैबाय बबाव थांनो नागिरदों नोङो बिगुरा बेलाबगोनसो नोङो आहा दा गोदै लेंहरनायखौसो थांनो नागिरदों दा
नों गोरलैनिफ्रायनो बिफा थैजानायनिफ्रायनो आं दिनैसिम फिसाइ गोदान लाफिनाखै आरो नों आंनि खोथा बानो नागिरदों जेरावबो थांनो मोना न'आवनो दलद थाबाय था फैदाखै फैदो जाबाय जाथारबाय ओइ मावजि र' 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 हा सोर जाखो बेलाय बैसो जाबाय सार आं बेखायनो बेखौ मेगन खेबबाय आं बेखौ मोजां मोननाया बारा गोबाव जायाखैब्लाबो 12 खावसे बोसोर जाबाय सार सारा अन्नानै बेखौनो बिहामजो रानि खालामनानै लादो बा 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 मावजि आं नोंनि साननायखौ होबथानो सानाखै नाथाय जोंनि हिन्दु धोरोमाव बेबायदि जि खाख्लुमनाय नेम गैया बोरो आंनि बिहामजो रानि जागोनखौ आंनिसो मोखां नायनायनि सारा नायनोलै जाम्बि एसे खिथादो आं लाजियो हामाखौ लाजिनांगौ एसे खिथादो बोरो आं एसे नायनायनि दे जाम्बिखौ लाजि नामा बिमा खब्रैसो सार फिसाजो नङा बिमा खब्रैखौसो मोनबोदों आं लाजिबायलै हामा फाव जाखो बेलाय सोमखोर नों मा सानामोन साननो गोनां दं समायना आरो बे खामानियाव नों आंखौ सहाय होनांगोन नों आंनिनो आंगोब्ला आं मानो सहाय होआ बुंनायसाय मा खोथा बियो